लोगोफोर वेलकाम बेक टू आर टिभि ब्लग दिनै जों तुवांनिफ्राय गिदिंबाय गिदिंबोनानै दायो जों जं वाटारफलाव नोंथांमोनखौ दिन्थिनि बिराद गिदिर वाटारफला बिराद समायना बिराद गोथौ दङ Đây, ăn đến chín đi. 1, 2, 3. Serim दैमा दं नै दा लोगोफोरजों थांसै हिराङाव सान्ति भेलियाव थाहैनोसै दिनै ओमफ्राय गाबोन डाइरेक्ट न'आव थांखानोसै बहुद गिदिंबाय दायो जों बेनिफ्राय ओंखारलांनानै सान्ति भेलि नै लोगोफोर जों दायो सान्ति भेलियाव सफैबायानो जोबोद समायनालै वाव सुइजारलेण्डआव थांनो गोनांथि गैलाया नोंथांमोना फै आरो नायफै आरो सुइजारलेण्डनि फिलिंखौ लाफै आं बुंदो रायजोफोर वाव मैया जों तुवांनिफ्राय फैनानै सांति भेलिनि लेट्र'जिमाव थाफैबाय दा दसे थानानै ब्रेकफास्ट खालामनानै जों न' फारसे थांफिननोसै बिनि आवगायावनो जों थांखानाय जायगाखौ एसे नोंथांमोननो दिन्थिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय खाना थादोंमोन बिदि टेन्टखौ गाव खानानै थाबाथाय पार नाइट 300 करि लायो आरो नै बेयाव थाबाथाय पार नाइट 3000 करि लायो जों बेनिखायनो टेन्ट खानानै थाबाय थेवबो बिराद आराम साथामा आरामसे उन्दुजायो बेयाव नोंथांमोना उन्दुबाथ' साब्रैबो आरामसे उन्दुजागोन जेबो टेनसन गैया आरो बिराद मोजां उन्दुलाङो बेथिंजायबो जिरायनाय जायगा दं नोंथांमोना दैमा जिङाव जिरायनानै बरिया चिल खालामनो हागोन
लेट्र केम्प हाबलांनाय लामाया बे दालांजों बारलांनांगोन नोंथांमोना गारि लाबोब्ला बेयाव पार्क खालामनांगोन मोजांबो नाङो दैमा बिराद समायनालै जायगाया एकदमबारे सिमांफुरियाव थानाय बायदि नांखायो बैयाव मानिबा बागान नुदोंलै आं र' नाय किवी फिथाइनि बागान बियो किवी फिथाइया बेनि बागान नै बेखौ लन्डन ब्रिज बुङोलै बेवहाय गासिबो दंजोबो लन्डन ब्रिज ओमफ्राय नैथिंजाय नाय सुइजारलेण्ड भारत हादरनि सुइजारलेण्ड आरोना बियो
बरफ गोलैनाय समावल' फै लोगोफोर सुइजारलेण्डआव थानाय आरो बेयाव थानाय जेबो फारागखौनो मोननाय नङा नोंथांमोना नाय जायगाफोरा दा जियानो जा लोगोफोर जों बेनिफ्राय ओंखारलांनोसै न' फारसे आरो भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो कमेन्टआव खोन्थाहरदो जायगाफोरा बोरै नांदों दा बेखिनिसै बाय बाय